नांगोन, खुनु फरमुला गैया बेवहाय, एबसुआ रुलसो खालामनांगौ। दिनैहाय प्रमद बर' नोंजों जाला, डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो। फेरेंगा नोंजों जाला, गबिन्द नोंजों जाला, गथिखे नोंसोर रिट्रिट जाजोबदो, जोङो मिलायनोसै। बिस्था बिस्था बोरै गेलेनो हायो, फैबाय थानाय 2026आव सोरखौ MLA खालामनांगौ, सोरखौ MP खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन। गथिखे नोंसोर जिराय, बेफोरबादि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ, होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन। नङाबा बेबादि शिबनि लबि खालामबाय थानाय, मन्त्रिनि लबि खालामलायबाय थानाय, गावबागाव साइसआव बुंबाय थानाय, मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबायदि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया। दिनै एबसुआ रुल होदों। बिथांमोना जे फिथाइ सामथाइ जानानै एसेग्राब डेभेलपमेन्ट जानानै जे खामानि मावनो हायाखै, बेखौ बिथांमोना गावसोरनो फोरमान होनानै लाबाय। रायजो राजासो बिजिरगोन, गाइखेर जाग्राया बांसिन मावनो हायो ना माने ओंखाम जाग्रा ना बेदर जाग्राया बांसिन मावनो हायो, बिथांमोना नुगोन आरो मालाय। दा बेखौ जों मोनब्रै मोनबा खोलोब थांबाय होननाय खोनादों, आरो जाय रायलायग्रा बेबो बुंना होबाय जोंनि रबिराम नार्जारि सारा। दा मोनसे क्रिटिकेल पिरियडआव फैबाय दा, आरो स्पस्त बिथांमोना आगोलाव बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आनो चिफ जागोन। दा जोंनिफ्राय हाग्रामा महिलाया गावनि खुगानिफ्रायनो बुंनानै होबाय दाख्लै खासियाबारियाव जे चिफआ गावनो जागोन, बे खुनु दिसपुराव थांनायनि खुनु बाथ्रा गैया। दा बेनिफ्राय स्पस्त जाबाय प्रमद बर'आ चिफ गारनो गोसो दंना गैया। दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थआव बा BTC नि सार्थआव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों, आंनो चिफ नांला, आङो BTC नि सार्थआव केबिनेट मन्त्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै। माखासे दिनै बुंनांगोन, MPफ्रा बुंनांगोन जे BTC नि सार्थआव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो। दिनै एबसुआ बुंनो हानांगोन, रुल खालामनो हानांगोन, प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखिसै, गथिखे नों चिफ जानो मोनला, नों चिफ जानो मोनला, हाग्रामानि चिफ जाफिननांगौ। दिनै रुल खालामनो हानांगोन, बेसो जातिय संगठननि केरेक्टार जागोन। आरो बे रलखौ प्ले खालामथों दिनै दिपेन बर'आ, दुलाराय बर' फरायसा आफादा, होमब्लासो जों मानिगोन एबसुआ दिनै बे जे खौसेथिनि जेनाखि इनिसियेटिभ बेखौ बिथांमोना होमबासो मावफुंनो हागोन। बेबादि डाबल स्टेन्डार्डजों हाया, मालाबा प्रमद बर'नि जानानै बुङो, मालाबा सेल्फ स्टाइल जानानै बुङो, बेबादिजों जानाय नङा। दिनै बिसोरनि पलिटिकेल केरेक्टारखौ बिथांमोना गारनानै फैनांगोन, दिनै दम होनांगोन, खुनु फरमुला गैया बेवहाय, एबसुआ रुलसो खालामनांगौ। दिनैहाय प्रमद बर' नोंजों जाला, डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो। फेरेंगा नोंजों जाला, गबिन्द नोंजों जाला, गथिखे नोंसोर रिट्रिट जाजोबदो, जोङो मिलायनोसै। बिस्था बिस्था बोरै गेलेनो हायो, फैबाय थानाय 2026आव सोरखौ MLA खालामनांगौ, सोरखौ MP खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन। गथिखे नोंसोर जिराय, बेफोरबादि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ, होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन। नङाबा बेबादि शिबनि लबि खालामबाय थानाय, मन्त्रिनि लबि खालामलायबाय थानाय, गावबागाव साइसआव बुंबाय थानाय, मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबायदि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया। दिनै एबसुआ रुल होदों, आं बेखौ दिनै खावलायदों। Thank you. नाव रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों, जोंनि BPFनि वार्कारफ्रा। दिनै बे गोबां बोथोरा गाज्रि, दिनै अखा हादोंब्लाबो जोंनि साफ्रोमबो वार्कारा न'निफ्राय ओंखारबोजोबदों, बाहागो लाफैदों। बेनो फोरमान जे BPF दोलोखौ जेसेबांनाखि बारहुंखा सारअन्थाइ जेसेबांखि खैदां खैफैया मानो 2025आव हमथानो हानाय नङा, बेनो फोरमान। रायजो राजाफ्रा उइलिंलि फैदों बेवहाय, सोरखौबा माने न'निफ्राय लेंना लाबोनाङाखै। BPFनि मिटिं दं होननाय लोगो लोगो बयबो गोसो जानानै ओंखारबोदों। दा बेनो प्रमान 2025आव BPFआ सरकार दानो थांगासिनो दं, बेखौ रावबो होबथानो हाया। बे रायजो राजाफोरनि जे मेन्डेट बेखौ जों दिनैनो मोनबाय होननानै बुंनो हायो। जेसेबां राजनितिक दल गोदान गोदान दाया मानो जेबो लाब गैया। गोदान माने गोबां गोदो दल दंमोन, BPPF दाबाय, BPF UDPF दाबाय, अनेकथा पार्टि दाबाय, गाव हारसिंनो थैलांजोब्बाय। बे समनि दाहाराव रावबो गाबथानो हायाखै। दा बेबो ओरैबायदि दाहाराव सोलिनानै दङ BPFनि जे मोनसे दाहार, बेवहाय रावबो गसंथानो हाया आरो बे दैमाखौबो बारनो हाया, बेबादि मोनसे दाहारा सोलिगासिनो दङ। गथिखे आल्टिमेटलि बे BPFआव बयबो ज' जाजोबगोन। आरो दानो हायोबाथ' मोजांसो, जोंहा BPFआ मोजां, माने माखासे माने लाइक माइन्डेड दिनैहाय माने UPPL NDP like minded मानसिफ्रा जुदि NDPआ गोदान दायोबा बे दा UPPLआव भट होग्रामोन बिसोर, बे भटआ गावनानै थांगोन। जोंहा आरो लार्जेस्ट मेजरिटि जानायनि मोनसे सुबिदायासो दङ। जों खोनाबाय थादों दा गोबां मोनसे पलिटिकेल पार्टि ज' माने गोदान जोनोम जासिगोन होनबाय थादों, सोरबाया डेपुटि चिफनि लबाव माबा माबि केम्पेइन खालामबाय थादों मादों बिदि खोनाबाय थादों। दा जेखि जाया जोंनि BPFआव जेबो खहा खालामा, जोङो BPFआ रायजो राजाफोरजों दङ, रायजो राजाफ्रानो दानानै निसाय दा रायजो राजानो जोंखौ आदर खालामगासिनो दङ। आरो बेनो फोरमान जे थांनाय जोङो MP इलेक्सनाव हारसिङै गेलेनानै जे जोङो एथ' बुरजा भट मोनदों 4.5 लाख, जोंनि बिर'धि दल मोनब्रै मोनबा पार्टि नांनानै ज' जाब्लाबो जोंखौ माने फेजेनदोंबो होननो हाया। क'क्राझारावथ' जों देरहाजोबदोंआनो बुंजायो। दा जोङो थांनाय बारनि जेनाखि इलेक्सन 25था MCL समस्ति देरहाखादों, that means सरकारा अलरेडि जोंना जाखानानै दङ। दा फैबाय थानाय BTC इलेक्सनावथ' आरो 25था मोननो 30था बारगोन, जों बेखौ आसा खालामनो हायो। मानो होनबा MP नि इलेक्सना आलादा आरो MLA इलेक्सना आलादा। काउन्सिलाव बयबो BPF खौ लुबैयो जे बिराद दोहौ दंमोन थांनाय बाराव UPPL नि दोहौ, बाप एकट जागोदान। बिसोर सानदोंमोन 25थानि बारा मोनगोन, दा नुबाय 11थाल' देरहादों थांनाय बाराव, इसेग्राब दंमोन। आरो दाथ' दिनै प्रमद बर'आ BTR सुक्तिबो मोनसेबो मावनो हायाखिसै, सेंग्रा सिख्लाफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानैबो दिनै साख्रिबो होनो हायाखिसै, बान्दो दंग' मोजां जायाखिसै, BTR सुक्तियाव लिरनाय मोनफ्रोमबो दफा दिनै सुफुं जायाखिसै, NDFB नि समस्या जोबाखिसै, सिमा बारायनाया जायाखिसै, 40थाखौ 60था समस्ति खालामनांगौ दाबो मावजायाखिसै। दा बे मोनफ्रोमबो अर जोंब्लावजोबगासिनो दं दा बर' समाजाव। दा गथिखे बर'फोरनि भट मोननांगौआ प्रमद बर'नि थाखाय बिराद गिदिर मोनसे आग्नि परिखासो जानानै दं। बे गामियाव जे हाबहैनो हागोन ना हाया, जे बे माने दाउ दुला बाथा होनाय बादि होजागोन नामा, पुहु खेदा जायखौ असमियाव बुङो नङा होमबा, नेवलाय होनाय, दा बेफोरबादि मोनसे परिबेससो फैगोन नामा जों दिनै मोन्दांहरनो हायो आरो मालाय। दा बे सोर गाइखेर लोङो सोर फिथाइ जायो जोंबो नायबाय थादों। दा गाइखेर जायोबा फिथाइ जायोबा ब्रेना डेभेलप जायो, बयबो मिथिगौ। दा बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै एथ'ग्राब ब्रेना डेभेलप जाबायमोन होमबा बिसोरो बिराद स्पिडआव दिनैनि 5G स्पिडआव खारनो हानांगौमोन नङा होमबा। 5G स्पिडआव खारनांगौमोनबा BTC आव बे मोनब्रै मोनबा जिल्लायाव दा बिथांमोननि मावनायजों डेभेलप जेरखम सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन, दा मोगथां महर मोनफैनांसिगौमोन। दा बे बिथांमोना बुजिबाय बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै जे डिसिसन लादों, बे डिसिसना ओंखाम जाग्राफोरजों हाया, माइरं जाग्राफोरजों हाया, बेखौसो फोरमान होनाय जादों आरो मालाय। दा बे बिथांमोना जे फिथाइ सामथाइ जानानै इसेग्राब डेभेलप ब्रेन्ड जानानै जे खामानि मावनो हायाखै, बेखौ बिथांमोना गावसोरनो फोरमान होनानै लाबाय। रायजो राजासो बिजिरगोन गाइखेर जाग्राया बांसिन मावनो हायो ना माने ओंखाम जाग्रा ना बेदर जाग्राया बांसिन मावनो हायो, बिथांमोना नुगोन आरो मालाय। दा बेखौ जों मोनब्रै मोनबा खोलोब थांबाय होननाय खोनादों, आरो जाय रायलायग्रा बेबो बुंना होबाय जोंनि रबिराम नार्जारि सारा। दा मोनसे क्रिटिकेल पिरियडआव फैबाय दा, आरो स्पस्त बिथांमोना आगोलाव बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आनो चिफ जागोन। दा जोंनिफ्राय हाग्रामा महिलाया गावनि खुगानिफ्रायनो बुंनानै होबाय दाख्लै खासियाबारियाव जे चिफआ गावनो जागोन, बे खुनु दिसपुराव थांनायनि खुनु बाथ्रा गैया। दा बेनिफ्राय स्पस्त जाबाय प्रमद बर'आ चिफ गारनो गोसो दंना गैया। दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थआव बा BTC नि सार्थआव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों, आंनो चिफ नांला, आङो BTC नि सार्थआव केबिनेट मन्थ्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै। माखासे दिनै बुंनांगोन MPफ्रा बुंनांगोन जे BTC नि सार्थआव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो। दिनै एबसुआ बुंनो हानांगोन, रुल खालामनो हानांगोन, प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखिसै, गथिखे नों चिफ जानो मोनला, नों चिफ जानो मोनला, हाग्रामानि चिफ जाफिननांगौ। दिनै रुल खालामनो हानांगोन, बेसो जातिय संगठननि केरेक्टार जागोन। आरो बे रलखौ प्ले खालामथों दिनै दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादा। होमब्लासो जों मानिगोन एबसुआ दिनै बे जे खौसेथिनि जेनाखि इनिसियेटिभ बेखौ बिथांमोना होमबासो मावफुंनो हागोन। बेबादि डाबल स्टेन्डार्डजों हाया, मालाबा प्रमद बर'नि जानानै बुङो, मालाबा सेल्फ स्टाइल जानानै बुङो, बेबादिजों जानाय नङा। दिनै बिसोरनि पलिटिकेल केरेक्टारखौ बिथांमोना गारनानै फैनांगोन, दिनै दम होनांगोन। खुनु फर्मुला गैया बेवहाय, एबसुआ रुलसो खालामनांगौ दिनैहाय। प्रमद बर' नोंजों जाला, डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो, फेरेंगा नोंजों जाला, गबिन्द नोंजों जाला, गथिखे नोंसोर रिट्रिट जाजोबदो, जोङो मिलायनोसै, 20था बोरै गेलेनो हायो। फैबाय थानाय 2026आव सोरखौ MLA खालामनांगौ, सोरखौ MP खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन, गथिखे नोंसोर जिराय, बेफोरबादि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ। होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन। नङाबा बेबादि चिफनि लबि खालामबाय थानाय, मन्थ्रिनि लबि खालामलायबाय थानाय, गावबागाव साइसाव बुंबाय थानाय, मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबादि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया। दिनै एबसुआ रुल होदों, आं बेखौ दिनै खावलायदों। Thank you.